बै समनि जनता दल 1989 विश्वनाथ प्रताप सिंह बीपी सिंहनि जनता दल सरकारनि सासे स्ट्रं कैबिनेट मिनिस्टारमोन रामविलास पासवाना बिथाङा मैया रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जालांनायाव आंबो रुंसारि जानायाव आंबो दुखु फोरमायहरो, कन्डलेन्स खालामहरो आरो बिथांनि आत्मा आरो सोलेरा जाहाथे गोजौआव थानानै जोंखौ बोर हरो आरो बिथांनि न'खरनि परियाल मेम्बारफोरनिसिमबो आङो हाजासे गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायहरो। बिथांखौ गोसोखांनाया दिनै मोनसे जारिमिनारि गोसोखांनाय जादों। बे मेसेजखौ एबसुआ दिल्लीसिम मोनहरनो हानाया मोजां, बिथांनि न'खरनावबो हरनाया मोजां। बे बिराद मोजां जादों, मानो होनबा जोंनि बिएसि मोनजेननायनि फार्स्ट नेगोसिएटर मध्यस्थकारी लिडारानो जाबाय रामविलास पासवान। रामविलास पासवाना सासे गोग्लैसोनाय डाउन टू अर्थ फेमिलि कास्टनिफ्राय फैदोंमोन, शिड्यूल कास्ट। बिथाङा डॉक्टर बी.आर. आम्बेडकार बिथांखौ बिराद मोजां मोनो, बिथांनि सोलोंसामोन। बे हिसाबै जोंनि बे दलित गोग्लैसोनाय नर्थ ईस्ट रिजननि ट्राइबेलफोरखौ अनदोंमोन आरो बिथांनि अननाय, बिथांनि नेगोसिएशनावनो जोङो आन्दलननि सायाव मोनसे पलिटिकल सल्यूशन लाबोनो थाखाय सावरायनायनि खाबुखौ जों मोनग्रोदोंमोन। ट्रिपार्टाइट दं, एबसु, बीपीएससी, आसाम सरकार आरो भारत सरकारजों जों सावरायजेनदों। गतिके रामविलास पासवानखौ जों गोसोखांनांगौ। बिथाङा जोंखौ लामा दिन्थिलांदों राजनीतिनि लामायाव। दिनै बिथांनि अननायावनो फारि फारि उनाव नरसिंह सरकार, कंग्रेस सरकारा जोंनो बिएसि होलाङो। जनता दला एकर्डखौ खालामलांनो हायाखिसै। जों बिथांखौ लाबोनानै माने 18 अक्ट'बराव क'क्राझाराव बिराद गिदिर रेलि खालामदोंमोन जों। प्राय 3-4 लाखसो मानसि गेदारिं जादोंमोन। नैबे जोंनि रायजो राजानि गेदारिं, रायजो राजानि बे जुथुमनायखौ नुनानै बिथाङा बिराद मोजां मोनलांदों, बिनि गोरबोआव हाबलांदों। बिथाङा बिनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ मटिभेटेड खालामनानै जोंखौ सावरायनायनि खाबुखौ होलांजेननाया रामविलास पासवान। बिनि उनाव नरसिंह रावनि समाव कंग्रेस गभर्नमेन्ट राजेश पाइलट फैबाय। राजेश पाइलटखौबो जों गोसोखांनांगोन, बिथांनि आखाइजोंनो एकर्ड जादों, बिएसि एकर्डआ 1993 20 फेब्रुवारि। बिनि उनाव बाजपेयीनि समाव बिटिसि जाबाय, बिएलटिजों सावरायबाय। बिनि उनाव दा बिटिआरआव आरो सुक्ति खालामबावबाय बिजेपि गभर्नमेन्टआनो। नरेन्द्र मदि आरो अमित शाहनि आखाइजों सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' आरो गोविंद बसुमतारी एनडिपिनि सुक्ति साखर खालामलांबाय। दा बे सुक्ति खालामनायनि नोजोराव गोजोननांगौ बाथ्राया बेनो, बे 6 मासनि गेजेराव दा इमप्लिमेन्ट खालामनायनि हाबाखौ आखायाव लाबाय। जेरै एस'सिएट अफ प्रेसिडेन्टखौ केबिनेट डिसिसन लाबाय, सेपारेट डिरेक्टरखौ बिसोर बेखेवबाय, कमिसन दाबाय। दा बे कमिसना दा नायगिदिं खालामनानै बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हासार होसिगोन होननानै आं गोजोननाय मोन्दों। गतिके सर्बानन्द सन'वालखौ आङो, हिमन्त बिश्व शर्माखौ आं साबायखर हरो, अमित शाहखौ आं साबायखर हरो। बावैसो प्रमद बर'नि दैदेननायाव सावरायहैदोंमोन, थोंजोंनो डिरेक्सन हरनानै दा इमप्लिमेन्टनि खामानिया आरम्भ जाबाय। आरो दा गोबां जोंनि माने प्रजेक्ट लाबोनाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बायदिसिना बेफोरखौ अन्थाइ खाबा हयथ' फारि फारि गायसनलांनो हासिगोन। इलेक्सनजों लोब्बा गैया बे इमप्लिमेन्टेसना। इलेक्सन जानानै जों पावाराव फैयो, पावारावथ' फैखासिगोन इउपिपिएलआ। पावाराव फैयोब्ला आरो साबसिन जाबावगोन होननानै आं आसा खालामो। दे जाबाय दे सार, थेंक इउ।